Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय नै आं दायो दिल्लीयाव दंफैयो। स' बेवहाय फैनायाव आं मा खालामबोदोंमोन मा मादोंमोन बेखौ आङो भिडिअ दिन्थिबाय। स' नोंथांमोना नायदो। दायो जोङो आं गाबोन दिल्लीयाव थांगोननि थाखाय दा मोनायाव पेकिं खालामनो सानदों। ओमफ्राय आं हारसिंथ' हाख'नाय नङा। नैबे बिथांखौ आङो हेल्प खालामनो थाखाय आं माबा मोनसे मिनिथावना खोथा होनदों नामा होनाखै। स' मिनिनाङा, आं सिरियास लादों। ओमफ्राय दा बियो माने पेकिं खालामनायाव आंखौ हेल्प खालामगोन आरो सासे दङ बियो नुजाया होनना बुंगासिनो। ओमफ्राय दरजाखौबो फांथेलायलायबाय गिनानै। स' नायदो मा खालामगोन आं। इमान खिनि पिम्पल्स जाना दङ नै, होमबाबो नै एसेबां मेसि। ओमफ्राय बेखौ दा पेकिं खालामनांगौ। बे आंनि खामानि नङा। मामा थानायमोनबा आं दिनै मामाखौ मिस खालामबाय थादों। मानोना आंबो आं माहाबा थांबाथाय मामाया बिराद पेकिं खालामना होयोमोन, मायोमोन, बिराद हेल्प खालामना होयोमोन। आइ मिस इउ मम नङा, आइ मिस इउ आइ। बाट स्टिल आं गिदिर जाबाय, मेचुर जाबाय। आं सब खामानिखौनो गावनो खालामना लानो सोलोंनांगोन। So let's get started. ओमफ्राय नालाय आंनो बुजाबाय, आंखौ हेल्प खालामनो थाखाय लेंहरदों। आङो माबा उन्दुनासो थाबाय थादों, बेखायनो आंनो माने माबाबाय आरोना, बुजाबाय। ओमफ्राय दा बेसेराफोरा आंखौ अननानै बिब' नालाय, बिब'खौथ' अनखानांखागोन ना, बेखायनो हेल्प होबाय आरो। दे आं गस्ला लाबोफागोन दे, बायो साथायाव फाननाया। दामजोंलाय मा खोथाना, गस्लानि कुवालिटिया मोजां जाबानो जायो। बे साथायाव फाननाया नोंसोर बेखौ लाबोगोन आं दे, सिन्था खालामनाङा। मेसेजफोराबो डिस्टार्बलै माबा हर गेजेर मानि। दा फुंखाय माथोआबो बोरैबा जाबाय। ओमफ्राय दायो नै दिल्लीयाव थांनो ओंखारबाय थादों। अलमस्ट ओंखारखांबायानो। दायो बे फुंजानि बाजिबाय। ओमफ्राय नै सासेयाबो ओंखारखांबाय। ओमफ्राय बिराद एडभान्स माने ओरैबायदि डेन्जार होनजायो। मोदोम गिदिरा बादुलि जायो, बाट बे बादुलि मानसि नङा आरो, बिराद एक्टिभ माने। टाइम गैला, स' लोगो मोनगोन। ओमफ्राय नायलाय दहाय गस्ला लाबोगोन होननायनि जि खारै दोनहैदोंब्रा आंखौ। ओमफ्राय नै गारियाव गाखोबाय। गारियाव गाखोनाय लोगो लोगो मोनहैबायानो होनजायो, मानो होनना बुङोबा बिराद डेन्जारखा। जों बिरनासो थांदोंमोन एक्सुवेलि। ओमफ्राय नै बर्डिं पासबो मोनबाय, अलरेडि फन खालामनानै बुंहरखानाय दंखायो। थगायदोसो, बिदि नङा, अभार जाद्रायबाय लेभेला। ओमफ्राय नै जोंना गेट नाम्बारा 6मोन। स' गोजौआव फैनांबाय। आं फार्स्ट टाइम गेट नाम्बार 6जों फैनो मोन्दों, गुवाहाटी गपिनाथ बरदলৈ इन्टारनेसनेल एयारपर्टनिफ्राय। स' ओमफ्राय नै बेवहाय मानसिया लाइना बोरै लाइनजोंनो बालायलायनो नेनानै माने ओरैबायदि गावनिनो फैसा खरस खालामनानै दानगोन, ओमफ्राय नेबाय थानांगौ। फ्लाइट फैनायखायनो नेनांगौ गोनां जादों खोमालै, सिजोबनांलै। नै दायो फाइलाइट माने फ्लाइट सिङाव इन्टार जाबाय, माने एन्ट्रि जाबाय। ओमफ्राय सिट नाम्बारा जोंना 18Fमोन आंना। स' नागिरनानै मोनबाय। नै जबायबो, जनानै माबा जोमाय फैनाय बायदिसो नुबाय आंखौ। उन्दुदोंमोन आं माने दसे, उन्दुनानै सिखारबाय। नै सासेया मालाय उन्दुदोंना खामथिदोंसो ना मिथिला। ओमफ्राय जि उखैनानै नै आंथ' आरो जेराव थाङो जाखायो। नैबे नुडल्सखौनो अर्डार खालामबाय, खिन्थु दसे टाइम नेनांगौ दा, बेबो दै गुदुं होनानै एसे रुइनांगोन मानांगोन। दैखौनो लोंग्रोबाय, दैखौ लोंखांनानै नै जानोसै। बिराद गोथाव मोनखायोलै आं फ्लाइटआव, आंथ' जाखायो। जेब्ला आं गाखोखायो आं जाखायो बे बुस्थुखौ, चिकेन फ्लेभारखौ। वाव, दामाम गोथाव मोनोलै आं। माखौ गोथाव मोनालै आङो, सबखौनो गोथाव मोनो। ओमफ्राय नै मोनसे खोथा, जाय बिथांमोना दिनैसिम फ्लाइटआव ट्रेभेल खालामफेराखै बा फ्लाइटआव गाखोफेराखै, बिथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ आंनियावहाय दङ शेयार खालामनाय। आंनि चेनेलाव थांनानै भिडिअसआव थांबानो नुगोन जे फ्लाइटआव गाखोनायाव मा एसेबाबो हेल्प होनो हायो खोमा, बेबायदि टिप्स होनाय दङ आरो। स' नोंथांमोना नायहैबानो जाबाय, जाय बिथांमोना गाखोफेराखै, मिथिया जेबो एयारपर्टनि बागै। स' नायगोन होननानै आसा खालामबाय आङो, आरो हेल्प जागोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। ओमफ्राय नै जोङो दिल्लीयाव मोनफैखांनानै बासाव जबाय। बासनिफ्राय जोङो बेवहाय फ्लाइटआव माने एनाउन्स खालामखायो बबे नाम्बार, बेल्ट नाम्बार बबेयाव माने जोंनि लागेजा फैगोन। स' जोंना 5 नाम्बाराव फैगोन, बेखायनो जों फैबाय बेवहाय लांनो थाखाय। हाला लोंनोसो लुगैलायलायबायलै।
งัน black dog नै दायो जोङो टेक्सि लागोन नैबेयावहाय एयारपर्टनि बाहेरायाव जों नुखागोन कार रेन्टआव लानानै जों थांनो नागिरबाय बड'लेण्ड हाउसआव मानो होनना बुङोब्ला बेवहाय सिनायखानाय मानसि दंखायोमोन ओमफ्राय बेवहाय आन्टिमोनहा लेंहरखाबाय जों बेयावनो थांगोन आरोना दा माने खैदिन थानाय जायो नायनोसै सानसे बा साननै ओमफ्राय बेलेग जायगायाव थांगोन आरोना बिदि ओमफ्राय सिटुवेसननि थाखायनो माने न'नि मानसियाबो होनबाय दे बर' जायगायावनो था आरो आन्टिमोनबो दंखायो माबो दंखायो बिदि होननानै इयावनो थाबाय आरो स' दायो थांसै मोनफैबायानो नै बड'लेण्ड भवन रुमखौ देखायनो आं र' नै दायो जोङो माबायाव थांगासिनो मा होनो लटास टेम्पोलाव दख'नासो गानगोन दा इदि गानथ'दो फ्रक गानथ'दो ओमफ्राय दा दख'ना गाननानै फट' उथिगोन नै सोर सोर दङ ओमफ्राय नै दख'ना गानखांबाय रेडि जाबाय इन्डिया गेटआव थांनो ओमफ्राय दख'नाखौ सोर मोजां नुदों कमेन्ट खालाम ओमफ्राय बेगखौ मोजां नुदोंना नुवाखै कमेन्ट खालामबानो जाबाय दे आं नोंसोरखौ गासैखौबो न'खरनि बायदि मोनो बेखायनो गासैखौबो आं शेयार खालामजोबो भेज दिया सर जी ओमफ्राय नै गारि भेज द' सारजि गारि भेज द' होनाय भेज दिया होननानै नै मोनफैमारबायसो दायो इन्डिया गेटआव नैबे जाहैबाय पार्किंआव गारि पार्क खालामनानै थांसै नै आं इन्डिया गेटआव फैनानै मोनसेल' आसा थालांबाय नैबेयाव साइकेलाव गाखोनो बिदि माने साइकेल नामा बाइक सालायनो बिराद दुखु थालांबाय दख'ना गाननानै बोरै सालायनो ना उपाय गैया आपका नाम बोल दीजिए मैं वीडियो बना रही हूँ ना सुरेश यादव हेलो बोल दीजिए हेलो आप हंसते नहीं हो क्या हंसना चाहिए आपको आप इतना सीरियस ऐसे रहते हो हंसना हा डेली हंसो नै दायो मोनफैबाय जोङो इन्डिया गेटआव स' नायदो नोंथांमोना बोरै मा भिउ देखायनो हायो आङो नायदो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय कौन सा कितना है ये 50 सब 50 है हाँ ये दीजिए ये वाला खोल के दीजिए ना मैं पहनती हूँ ना इसका नाम बचना बदल 50 माला जों बायनानै लांखांबाय रेड मांगनि हाँ ये पहनती हूँ मैं ये पहना दीजिए ना मामुनि फट' खेबनायखौ नुवाखै बा मालाय बादि फोरोंसोदो नुवाखै फट'ग्राफारा इन्डिया गेट खाथियावहा मालाय पस्ट फोरोंगासिनो खेबनोखौ नायदो गोजोनखा इन्सटल खालामना बिनियाखै दे आङो माने गाजा आरो बेबायदि मानसि थाबा बिराद इन्टारेस्ट नाङो माने क्या पस्ट है भाई वाह वाह तामाम लेने तामाम का फोटोग्राफर तामाम का फोटो उथियानो सानदोंमोन दे किन्तु बेसेरा ना जस्ट 80 रुपिसल' 80 रुपिसखौ जों मालाबा इदिनो गारफ्लाङो बाट आं सानो आरोना बे 80 रुपिसखौ जुदि बियो मोनो बिहा एसेबाबो हेल्प जागोन स' बेखायनो माने आङो सोरबाफोर माने एसे गैयि मानसिया जुदि माबा मोनसे फाननो फैयोब्ला माने आङो इदि माबानो नागिरो आरो मैं वीडियो बना रही हूँ क्या
देखायो आङो नै मा लाखो नुवाखै बे आस्थामखौ लाबाय ओमफ्राय दहयो जें खिराखौ देखायनायखौ लाबाय ओमफ्राय नैबे आब'आबो नैबे खिराखौ लाबाय नैखौ बा मालाय फसा गाजाले हनै फट'ग्राफाराबो बिराद गोजाखा तामामले कैमरे में सॉरी अब गिर जाती वाह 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 सुन्दरी फट' खेबखांनायफोरखौ इसोरो दायो सेलेक्ट खालामगासिनो माने बबे मोनसेखौ नांगौ बबे मोनसेखौ नाङा बिदि होननानै आरो ओमफ्राय इसोरो लगे नै नैबेयाव जना थाखाय नैबेयावहा इसोरो बानायनानै हरखायो आरो कितना टाइम लगता है भाई 1 मिनट सिर्फ 1 मिनट फिर उसके बाद अपना फोटो देख सकते हैं ना हाँ बट पहले तो वो स्टूडियो का लोग इतना देर क्यों करता था आज तो टाइम लगता है हाँ ठीक है ये हमारा पेपर है हाँ पेपर है हाँ ये हमारा शिक्षा का जो है हाँ हाँ मेरा आ गया चलो मेरा फोटो दिखा दियो हाँ ये तो अच्छा है हाँ ये तो अच्छा है नहीं ये डिलीट करो डिलीट कहाँ से आया? मैं तो आसाम से हूँ बोडोलैंड से बोल रहा हूँ इसीलिए आप इतनी खूबसूरत हो। हाँ सच में दिल से बोल रही हो कि ऐसे ही सिर्फ हाँ दिल से क्या बोलो थैंक यू सो मच ठीक है और आप भी बहुत स्वीट हो मतलब थैंक यू नहीं लड़का लोग ना गोरे पसंद नहीं है मुझे और ज्यादातर लड़की लोगों को मतलब गोरा पसंद नहीं है तुम बुरा मत मानना ठीक है तुम थोड़ा सा गोरा हो रहा नहीं चलो ऐसे ही मस्ती करना चाहिए ना लाइफ में एंजॉय करना चाहिए हाँ कभी भी सेट मत रहो एंजॉय करो जो है उसमें खुश रहो बस एंजॉय हैप्पी ओमफ्राय बेबायदि सोरनिफ्रायबा बाख्नायनाय मोनबाथ' नंबाबो नङाबाबो सैथो नंबाबो नङाबाबो माने एसे गोजोननाय मोनो आरो ओमफ्राय नै फट'सफोरखौ चेक खालामदोंमोन आं माबायदि जादों माबायदि जायाखै ओमफ्राय एसेबां गाज्रि क्वालिटिबो नङा मोजाङानो ओमफ्राय नै एसे इन्जय खालामबाय बे मानसिजों बिराद गाजा होनोयो ओमफ्राय नैबे मानसिया होनदोंमोन जेनेबा आं भिडिअ बानायनायखाय जे आंखौबो भिडिअ लाफा आं बिराद मोजां मेथाइ खननो गोरों होननानै बुंदोंमोन आरोना मुझे किस्मत वाली इतने भी यार का है जब चाहे चलिए आए कुली नंबर 420 मी प्लीज वाह इतना अच्छा से गाते हो आप क्यों हाँ अच्छा है तो कोई बात नहीं आप भी तो अच्छा है आसाम से आया है ना आप भी अच्छा है आप भी गाना गाइए नहीं मुझे गाना गाना नहीं आता है मुझे गाना गाना नहीं आता है क्या करना आता है मुझे कुछ भी नहीं आता है नहीं स्माइल तो आता है आपको करना आपसे स्माइल तो आपका दिल बहुत अच्छा है हाँ थैंक यू वेलकम खालामनानै एसे बेरायनानै गोसोखौ स्रां खालामबाय ओमफ्राय नायदो माबायदि भिउआ ओमफ्राय आरो एसे जोहोलि देखायनो होननानै सानबाय आं स्ल' मसनाव ज' गाज्रि दामोनसै बादाम नहीं देते बादाम दिया तो है दिया थैंक यू नों जानो ने मामु जाग्रो दे चालाय गोथाव नङा नङा मास जाग्रा देरै मा जानो गोथाव जादोंना जायाखै मिथिया जानाय नायनो र' आयु फुवा गोदोरा मनसे जायो हनै फुवा गोदोरा जाख'नो हाया टमाट' सोनानै लायो आयो बेयो फुवा गोदोरा इण्डिया गेटआव मामोन बियो मा नाम बेना स' दिनैनि फार्स्ट डेआव बे इण्डिया गेटआव फैनानैनो टाइमा थांजोब्बाय फट' सट' उथिनानै मिनिलायबाय थानानै मानानै जेरावबो थांनाय जायासै गाबोन नेक्स्ट डेआव माहा थांनाय जायो नायनोसै दिनैनिखौथ' बारहोबाय बेयावनो जोब्बाय स' थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय sampai makan lagi dengan sebenarnya pan ya kasih pan pan saya
कमेन्ट खालाम बाट पानखौ जानाङा दे गाज्रि खिन्थु आं जायो नालाय बेखायनो आं सोंदों माने ना जानांगौलै थांना थानायाव माखौ जानो गोसो ना आब' थांना थानायावनो माखौ जानो गोसो बेखौनो जानांगौ गासिबो जाजोबनांगौ माथो इन्जय मा खालामनो गोसो दालाय जोङो माबायाव बाय बाय होनदो बाय बाय मामु बाय बाय